खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजोन्थों। बे समावहाय आङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे आयदानिफ्राय आङो फरायनो हास्थायदों। जाकबनि 4 अध्याय 8 पद बे मोनसेखौल' फरायना खोनासंनि। जाकबनि 4 अध्याय 8 पद बे मोनसेखौ फरायनि। अन्नानै बयबो खोनासंदो। नोंसोरो इसोरनि खाथि जा, अब्ला बियो नोंसोरनि खाथि जागोन। ओ पापीफोर, नोंसोरनि आखाइफोरखौ सुस्रादो, आरो फारनै मन गोनांफोर, नोंसोरनि गोसोफोरखौ फोजोंदो। जिसुनि मुङै आमेन। बे समाव जोङो जाकबनि बिजाबनिफ्राय जों फरायनानै जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय जोङो मोननो हाबाय। जाकबा गावनि गोथार लाइजामनि गेजेरजों बेबादि मानसिफोरखौ खावलायदों। नोंसोरो इसोरनि खाथि जा, अब्ला इसोरा नोंनि खाथि जागोन। मा जोङो इसोरनिफ्राय गोजानाव दङ नामा? जों इसोरनिफ्राय गोजानाव दङ नामा? ना इसोरा जोंनि खाथियाव गैया नामा? बेखौ जों एसे गुसुङै जों सोलोंनि। दा बिनि सायावनो आं बुंनो हास्थायदों अनलायग्राफोर, जोङो इसोरनियाव गैया नामा? दा इसोरा जोंनि खाथियाव गैया नामा? बिनि सायाव जों गुसुङै जों सोलोंनि। अनलायग्राफोर, जागायजेननायाव इसोरा बे बुहुमखौ सोरजिनायनि सिगां गासै मिथिंगाखौ बियो फार्स्ट सोरजिदों। बिनि उनाव बियो समायना मिथिंगानि गेजेराव बुहुम बिखायाव मानसिखौ सोरजिदों गावनि गुबै महराव। आरो गावनि गुबै महरजों सोरजिनानै गावनि गोथांनि हांखौ बियो सुनानै होदों। आरो बियो सोरजिनायनि उनावहाय बियो मानसि हारसिं थानाया गाहाम नङा, एखुथा नुनायखाय बियो बिनि लोगो सासे दानानै होबावदों, हबा होननाय। दा बिसोर सानैजों एडेन बागानाव, गोजोननायनि बागानाव बिसोरखौ दोनदोंमोन। आरो बिसोरखौ गोजोननायनि बागानाव दोननायखाय बिसोरा गाङा उखैया बेबादि गोजोननायल' बिसोरनि जिबनाव दङमोन। नाथाय बिसोरो इसोरनि अननायखौ आग्लाय बिग्लाय मोननायखाय बिसोरो इसोरनि सिगाङाव गोरोन्थि मावदोंमोन। जे बोसोनखौ इसोरा बुंदोंमोन, नोंसोरो गासैखौबो जाजोबनो हागोन, नाथाय मोनसे बिथाइखौ बिसोरो मोनजायामोन। हिन्जावनि बुरखायनायाव, सोरबा सैताननि थुलुंगा होनायाव बिसोर बे बिथाइखौ जानानै पाप मावदोंमोन इसोरनि सिगाङाव। आरो बिसोरो इसोरनि सिगाङाव पाप मावनानै बिसोरो इसोरखौ थाखोमादोंमोन। लाजिनाय गिनायजों बिसोरो थोर थोर मावदोंमोन। आरो इसोरा बिसोरखौ गाबज्रिनायाव बिसोरो, ओ प्रभु, जों नोंनि बेरेखा पाप मावबाय, नोंनियाव खाथियाव थांनो जों समायथाव नङा। बेबादि बिसोर गिनायजों इसोरनि सिगाङाव गावखौ दिन्थिनो हायाखैमोन। बे सम आरो मुगानिफ्रायनो दिनैसिम मानसि माहारिया, गासै संसारनि मानसिफ्रा इसोरनि बेरेखा पाप मावनो हमबाय। दिनैबो जोंनि न'खराव, दिनैबो जोंनि समाजाव, दिनैबो जोंनि हादोराव बेबादि गाज्रि खामानि जोंनि न'खराव, जोंनि मण्डलिफ्राव, जोंनि समाजाव, जोंनि जाथियाव, जोंनि हादोराव बेबादि गावजों गाव दानलाय सुलाय, गावजों गाव हिंसा हिंसि, गावजों गाव थगायलायनाय, गावजों गाव नाख्रेबलायनाय, गावजों गाव बेबादि नासयलायनाय बे नोगोराव, बे जोंनि हादराव जाबोबाय अनलायग्राफोर। जातिजों जाति, धोरोमजों धोरोम, इसोरखौ खुलुमनायाव हेंथा हेंथि खालामनाय, दिनै बासायजानायखौ गोबां मानसिफ्रा मोननो थाखाय आंखाल, बासायजानायखौ मोननो गोब्राब जाबोबाय। बिनिखायनो जाकबा खावलायदों, नोंसोरो इसोरनि खाथि जा, अब्ला इसोरा नोंसोरनि खाथि जागोन। जों बयबो इसोरनि खाथियाव फैदो, बासायजानायखौ लादो, बासायजानायखौ ग्रहण खालामदो। इसोरा खाथियाव थानायावनो जों बेखौ नाजावदो, जों बेखौ नागिरदो, जों बेखौ लिंदो। साफ्रोमबो सुबुङा
पाप मावबाय बे पापनिफ्राय मुक्ति मोनोब्ला only for Jesus जिसु ख्रिस्ट'जों नङाब्ला जों पापनिफ्राय मुक्ति मोननाय नङा अनलायग्रा जिसुआनो गासै पापनिफ्राय जोंखौ मुक्ति खालामग्रा बेनिखायनो नोंनि गोसोखौ फोजोंदो नोंनि पारनाय मनखौ मोनसेल' खालामदो इसोरनियाव फैदो इसोरनि खाथि जादो अब्ला इसोरा नोंनि आंनि खाथि जागोन अनलायग्राफोर जेसाया नाबिया बेखौनो बुंदोंमोन जेसाया नाबिया बेबादि बाथ्रा बुंदों जेसायानि 55 अयधा नायनि 6 पद जेसाया नाबिनि 55 अयधा 6 पदआवहाय बेबादि बुंदों इजराइलफोरनि गेजेराव मानसिफ्रा गोदाव सोराव जानायाव पाप मावनायाव इसोरा बेबादि इजराइलफोरनि गेजेराव जेसाया नाबिनि गेजेरजों हांख्रायदों बेबादि हांख्रायदों फोरबोखौ मोननो हानायनि समाव नोंसोरो बिखौ नागिरदो फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बिखौ लिंदो जेसाया नाबिया इजराइलफोरनि गेजेराव बेबादि मोनसे इसोरनि बाथ्राखौ लानानै बेबादि हांख्रायदोंमोन बेबादि खावलायदोंमन नोंसोरो फोरबोखौ मोननो हानाय समावनो फोरबोखौ नागिरदो आरो फोरबोआ खाथियाव थानाय समावनो नोंसोरो बिखौ लिंदो अनलायग्राफोर दिनै इसोरा नोंखौ आंखौ गासै बुहुमनि मानसिफोरखौ इसोरा हांख्रायदों इसोरा खाथियाव दङ नों इसोरनि खाथि जायोब्ला इसोरा नोंनि खाथि जागोन नों इसोरनि गोजान जायोब्ला इसोरा नोंनि गोजान जागोन नाथाय अनलायग्राफोर इसोरा जों बयनिबो खाथियाव दङ जों बबे समाव इसोरखौ मोननो हायो इसोरखौ गुबै मोननो हानायनि टाइम आरो मुगाया जाहैबाय नोङो जेब्ला इसोरखौ गाबज्रिगोन अब्ला इसोरा नोंनि खाथियाव फैगोन नोङो जेब्ला नोंनि गासै गोसोफोरखौ सुस्रागोन आरो नोंनि गासै पापफोरखौ सिमान लागोन आरो नोंनि गासै गोरोन्थिफोरखौ नोङो सिमान लागोन अब्ला इसोरा नोंनि खाथियाव फैगोन आरो नोंनि गाबज्रिनायखौ खोनासंगोन आरो नोङो जेब्ला गिर्जायाव थांगोन इसोरा उपस्थित थागोन आरो इसोरा फालाव फास'फोरनि गेजेरजों गावनि गाहाम बाथ्राखौ बे खोन्थागोन नोङो जेब्ला गोसो सोलायगोन अब्ला इसोरा नोंनि खाथियाव फैगोन इसोरखौ मोननो हानाया बेबायदि नोङो जेब्लानाखि सेमिनारफ्राव बा कनफारेन्सफ्राव इसोरनि सभा समितिफ्राव नोङो लोगो लागोन इसोरा नोंजों लोगो जागोन बेबायदि नोङो जेब्ला न'खर गिर्जाफ्राव लोगो लागोन इसोरनि जुथुमनायफ्राव नोङो लोगो लागोन इसोरा नोंजों लोगोसे थागोन बेबायदि इसोरखौ मोननो हानाय समाव साफ्रोमबो इसोरनि खाथियाव थादो जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय बिथांमोनाबो साबधानै जिउ खांदो आरो जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनाखै बिथांमोन साफ्रोमबो इसोरनि खाथियाव फैदो साफ्रोमबो आन्दायलांबायमोन साफ्रोमबो आन्दायलायनायखौहाय इसोरा लाबोबाय गावनि रायजोआव साफ्रोमबो मानसिफ्रा जिउनि बासायजानायखौ ग्रहण खालामदो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों फोरबो जिसु ख्रिस्ट'आ नोंनि जिउखौ थैनायनिफ्राय बासायनो हाग्रा एकमात्र बासायगिरि बेनिखायनो इसोरा जोंखौ लेंदों इसोरा जोंखौ हांख्रायदों साफ्रोमखौबो हांख्रायदों बयबो इसोरनि खाथियाव फैदो इसोरा नोंनि खाथियाव थागोन गासैबो पापफोरखौ सिमान लादो गासैबो गोसोफोरखौ थिग खालामदो इसोरा नोंनि खाथियाव फैगोन इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जौगाखौ बोर होथों जिसुनि मुङाव